खुलुमखा हाजो त्रिपुरानि ताखुकते बुखुरंनो आं हायनोहाय कार्बुक प्रेस क्लब प्रेसिडेंट जबा त्रिपुरा तिनि 10 सेप्टेम्बर जों बेबाक हाजो त्रिपुरानि लुकुरक न कायराम पारावो मकल कायसम लाइजाक तामनि बागै हिनकै जों बेबाक न साइमानो आयां पुस्किनि पारो ताखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथै फबजाक तंगो बिहिगनि स्टेटमेंट न रगै जों जतन साइमानो कार्बुक प्रेस क्लब 2 सेप्टेम्बर नि सिमिन बिरमनि त्रिपुरानि नखलाव तंगमानि कक्तमानो चिनि उ साक्थारमुं न रुगुई उ कामी आमचनि कायराम पारानि लुकुरक श्रीकान्तनि लुकुरक कयफांनि दाल बिदाल कामी आमचनि लुकुरक जोंनो सुबामानि नरक सालनि साल चिनि कार्बुक प्रेस क्लब नि अपडेट नरक नगुइनो तंखना फायदि बेलायनो खा तंथक जानायखौ कायसा तिनिनि अपडेट कायसा रेवानो जों बेबागै थानसा मिलुयै तुमुनो सामुं तां तंखांकै गभर्नमेंट मुंसाफानो खायना करै मजबुरिनो चिनि लुकुरकनि जे नासिं मुंनो यासाना कलायो गसिना कलायो उ कक कबिसयसयनो फायदिसों एविडेंस नरगैनो जों सायमालायानो नरक नुखना जों वातै पान्तै तै करै कारेन्ट करै खलायै जों तङै तंमानि कार्बुक प्रेस क्लबनि आदंरक ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो वातै फायमानि बाय वाइ थामचिनि 10 फिलजाखा फेबा जों सालचया खुरिनो तंगो हाथाय कतर कतर न जों खुरै गयरु रुगैनो तङै तंगो सिनि सक्सेस नि बिसिङाव पहिला जों नुखा अर नरक नुखना नायसिगै नायनायदि ताखुकते बुखुरक तिनि ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो तिनि आगे और कारेन्ट बकरै और वाटर सप्लाई बकरै और तुइनिबो प्रॉब्लम इलेक्ट्रिसिटी नि प्रॉब्लम तिनि कार्बुक प्रेस क्लब ते औरनि लुकुरक चाइतक मानि बाय ताखुक बिरमनि नखलावो सोलार लाइट सक फायना नांखा अब बेलायनो कुंचक जगनायको पियाबा उ लाइट और एरें एरें फाया उ लाइट और एरें एरें फाया तुमुंनो कार्बुक प्रेस क्लब नि लुकुरक चाइतक याहनकै साक्थार मुंकरै हिनकै तै उ कामी आमचनि लुकुरक साक्थार याहनकै मांगतै खुरमानि नगै हाफां पावगै थांखामुं बिरमनि त्रिपुरा साबो जों खोनाजाकनो अलरेडी उ रेकर्ड न रगै जेसेबा नोंना ओंथों हनै औरनि लोकल लीडर्स जगबो आइनो आगिबो एसडीएम नि थानि उ ककनो मांखुरानि बाङै कक 30,000 रक दं जों खोनाखा फेबा उ ककनो खुनजुरो रुया औरनि एसडीएम फेबा उ आमचनि लुकुरक बाय कार्बुक प्रेस क्लब नि लुकुरक चाइतक मानि बिसिंतै तिनि मन्त्री साक बाय थांनो मा चाइतकखा तै मन्त्री नि प्रेसार बाय तिनि कायराम पारावो जेसीबी मजबूरी मा हाबका फाइना सेलेक्ट तैफानो लाइट मजबूरी मा फाइखा ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो अबंखा जों या फांनि सिमिन जों कुनु चाइते यगैनो सिलेंडर रुनानि कगया जों सिलेंडर रखांकै तुमुनो तिनि ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो उ लाइट सफायदला खामुं अबनो कारै लामावबो ते कनै लाइट बेदक जाक तङै तंगो ताखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथैनो खुरना थांगै ता पारानि ताखुक बुखुक न खबै खयफांनि लुकुरक चाइतक मानि बिसिंतै न उ लाइट ते कैसा अपडेट रनामु चिंफिरो नरक जतनो साइमान खाना जेसीबी फाइमानि सेप्टेम्बर नि 4 सेप्टेम्बर जेसीबी फाइखा सिं ऑन कैमरा रेकॉर्ड रजाक तङै तंगो घंटा कैसा हाइखेनो सामुं ताङै तंगो आबनि यागलो 5 सेप्टेम्बर जोंबाय प्रेस रजाकमोन यागलो 6-7 काहाम खलायनो सामुं तांखा आवनि यागलो ताबुक जों नरनो क्लियरली साइमाना मुसुंगो औरनि लीडर्स गवर्नमेंट रिपोर्ट न रगै तिनि 9 सेप्टेम्बर 2024 नि बिसिंगो दीपर 12टा থেকে 3टा नि बिसिंगो जेसीबी हाफायनानि कक तंमानि फेबा ताबुक फानो 9 न कारै तिनि 10 हर 10 सेप्टेम्बर 10 तारिख हर अंखा सालनै रगै कुनु जेसीबी नि मोखां नुगिया उ कामी आमचयनि लुकुरक इंखे हायनो हाय आ कक सोंथायनो कलायो तामो तामनि बागै सालसानि जागाव सालनै तामनि बागै गेप ना कलाय साल हर
आ मालखुं ताम हरखे मालै माइना दे आबो कि सोलार बायदे आ मालखुं लरि आनि सुमुं सोलार बायदे लरि हर फानो लरि मानले इनखे उ कक स्राय स्राय उ आमचनि लुकुरक ते कर्बुक प्रेस क्लब नि लुकुरक जेसुक ताखु बिरुमनि त्रिपुरानि मांकथैनो खुरनानि बागै जेसुक चाइतक हापां आसुक चाइतक याना आं कक कराक बे आं कक साना मुचुंगु दाति दाति न खोना 11 सेप्टेम्बर 2024 नि दीपर 12 नि सिमिन 3 नि बिसिङो जेसिके पनो गारि फाइखा याप्रि नुकजाक नानि ओंथों अब आनि कयमुं तंनाय कर्बुक प्रेस क्लब नि ओंगि एसडीएम ओंथों डीएम ओंथों तै उ थाइनि मन्त्री नबो ओंथों अब आनि कक कुसार मुं तंनाय खायरगै आसुलेरि ता तंजाबादि जतन हामबाय।